दिनै बाथौ गौथुम आफादा बाथौजोंफोर लिरनायनि बेलायाव सुबुं सानखौ माबायदि खालामनानै बिनि बादै माखासे सावरायनाय जादों आरो बे बाहागो दा नोंथांनि मोनदांथियाव गिबियावनो खुलुमदों दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बाथौ क'र्डिनेशन कमिटि बर'फोरनि गेजेराव थानाय बे मोनसे मैखोम आफाद बेवहाय जोंनि फैबाय थानाय भारत हादरनि जे मोनसे सेन्सास बे सेन्सासाव बर' हारिया बाथौजिम हिसाबै बा बाथौ सिबियारि हिसाबै मोनसे हारिनि सिनायथि हिसाबै जोंनि जि मोनसे कलम थानांगौ बेनि सायाव दिनै सावरायदों आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला जे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिनि गोबां गेदेमा सानसुमैफ्रा बेवहाय बाहागो लादों गोबां राजखान्थिगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो गोबां धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों जोंनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों सावरायनाय जादों जे फैबाय थानाय जि सेन्सास बे सेन्सासाव बाथौजिम हिसाबै माबोरैहाय दिन्थिनो हायो दा बाथ्रा जाहैदों जे बर' हारिनि गेजेराव जोङो जुदि नायोब्ला बाथौ सिबियारिल' गैया नंगौ जे बर'नि गुदि धोरोमा बाथौ नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां धोरोम दंसै जोङो ब्रह्म धोरोमनि खोथा बुंनो हायो ख्रीष्ट धोरोमनि बाथ्रा बुंनो हायो जोङो सतसंगिनि बाथ्रा बुंनो हायो आरो बेनि अनगायैबो दिनै बर'फोरनि गेजेराव कृष्ण गुरु लानायबो दं माने एकचरन भागवत बेयावबो हाबनानै दङ दा बेफोर गासैबो खोथाखौ सानै हयैसो जोङो माने बाथ्राखौ बुंनो गोनां जायो दा बेखायनो दिनै जोंनिफ्राय गाहायै आं बहाय बाहागो लानानै आं मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोङो गासैबो खामानिखौ सोरखौबा माने बुंनानै जोङो लाहोनो हानाय नङा बिथांमोनखौ लानानै जाहाथे जोंनि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे जोंहा जि मोनसे क'र्डिनेशन कमिटि दङ बिथांमोना मोनसे खामानि मावनो हायो बे जोंनाव जेसेबांनाखि बाथौनि अनगायै गुबुन गुबुन धोरोम आफादनि दैदेनगिरिबो थाबाय बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मा सानदों बे बाथ्राखौ सावरायनो हायो जिहेथु जोंहा बर'नि गेजेराव बाथौ होननानै बुंब्लाथ' जोंहा गोबां दालाय दासाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बाथौजिम लिरनायाव गोब्राब जानाय नङा नाथाय जोंनि मानिजाथाव ब्रह्म धोरोम सिबियारि मानिजाथाव ख्रीष्ट धोरोम सिबियारि बा जोंहा सतसंगि मानिजाथाव बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गुबुन गुबुन थानाय जेरै कृष्ण गुरु एकचरन भागवत बिथांमोनखौ जोङो थोंजोङै जुदि नारसिन थाङोब्ला बे मोनसे रिएक्सन जागोन बेखायनो जोंनिफ्राय जों खावलायदों जे बिथांमोनखौ लोगो हमनानै सावराय बिथांमोना जुदि गोरोबोब्ला बिथांमोना जुदि एग्रि जायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों आरो दुलाराय बाथौ गौथुमा जि सिन्था खालामदों बिथांमोना हारिखौ लानानैनो सिन्था खालामदों बिथांमोननि साननायाबो बे नङा जे जोङो बाथौखौ जोङो बिथांमोननो जाबसिनगोन बे नङा बिथांमोननि साननाया जोबोद मोजां जोंनि हारिनि नंगुबै धोरोमा मा बेनि सिनायथिखौ सेन्सासाव होनो हायोब्ला मोजां बेखौसो बिथांमोना सानदों दा बेखायनो जोङो लुबैगोन जे बे बेलायाव दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे क'र्डिनेशन कमिटि एसे खस्थ' खालामबावथों बिथांमोना गासैखौबो लोगो हमथों येस न' उनाव जागोन आरो बेबायदि थाङोब्ला फिथाइ गोनांसिन जागोन होननानै आं सानो भारत सरकारनि जे जेनेरेल सेन्सास बेयाव जोंहा जाथि हिसाबै एसे सांग्रां जाना दङ दा बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गरेस्वरनि नैबे माबायाव बिष्णुराभा भबनाव जि सावरायमेल जोबोर मोजाङैनो जादों जों मिथिगौ दाबो माने बे जेनेरेल सेन्सासनि बागै खना खनला थानाय बे बर'फ्रा हयथ' दासिमबो जोङो खौसे जाजोबनो हायाखै दा जों आसा खालामदों नैबे माने सावराय सांग्रां मेलनि गेजेरजों जों जाहाथे खौसेयै गसंथानो हागोन दा ओंखायनो दिनै बेयाव सावरायनायनि मुल थांखियानो जाबाय मा
बे जेनेरेल सेन्सासाव जिहेथु जाथिया मा नैबे फैगोन हारि हिसाबै फैगोन जोङो बर' होननानैसो लिरनांगोन नङाबा बर' कसारि बेखौ लिरनांगोन नोंनि भाषाया मा नै फैगोन निस्सय फैथारगोन गतिके बे भाषाखौ जोङो बर' भाषा होनना लिरनांगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि माने धोरोमा मा निस्सय बेबो फैगोन दा ओंखायनो धोरोमावथ' जोङो माने खोनाना गुबुन गुबुन धोरोमाव गोबां थांबाय जोंनि बर' सुबुंफ्रा दा ओंखायनो थेवब्लाबो जोङो जिखिना दङ जेनेबा जोङो बाथौ हिसाबै दा बाथौआवबो गोबां ग्रुप्स दङ दा बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनाबो जोंनि सोरबा शिब बाथौआनो जाया मानोथों सोरबा जांख्राव बाथौआनो जाया मानोथों जयनारायण बाथौआनो जाया मानोथों दा गुबुन गुबुन बाथौ ग्रुप्स थानायफोरखौ जों खावलायहरदों जाहाथे बिथांमोना बाथौइज्मखौ जे माने मोननायाव बिथांमोनाबो जाहाथे माने सहाय खालामफायो बा लिरनानै हरो ओमफ्राय जोङो गिबियावनो जाबाय मा जोङो बे कलमखौ जों मोननो नागिरदों दा जेरैबायदि जोंनि सेन्सासाव धोरोम हिसाबै हिन्दुआ 1 नम्बर फैगोन निस्सय माने इस्लामा 2 नम्बराव फैगोन 3 नम्बराव ख्रिस्टान फैगोन बिदिनो सिख जैन ओमफ्राय बुद्ध फैगोन दा 6टा जिहेतु रिकगनाइज धोरोम दङ भारताव ओंखायनो जोङो 7 नम्बर कलमाव हाबनो थाखाय जोंबो नाजादों बाथौआरि हिसाबै दा ओंखायनो बेयाव जोङो बर'आथ' जिहेतु गोदोनिफ्रायनो सोबानो बाथौखौनो सिबिबोदोंमोन दा हिसाबै जोंनि मानसिफ्रा साफ्रोमाबो माने जेरावनो थाया मानोथों जि माने माबाजों मानगोन प्रसेसजों सिबिया मानोथों बिथांमोनाबो जाहाथे बाथौइज्म लिरनायाव खुनु आपत्ति थानाङा बेखौ दिनैनि बे सांग्रां मेलनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय बेखौथ' धोरोमनि बेलायाव बयहाबोथ' मोनथाय थानाया थायो दा जों उन्दैनिफ्रायनो जेखौ जोङो गावखौ जोङो बिमा बिफाया बाथौइज्मखौ खालामबोदोंमोनब्ला आरो बै समावबो आंहा गोसोआव दं आं बाथौखौ लिरदोंमोन आं दय आंनिया बिबुंथि बेखौनो होनदों जे जोंनि भारत हादरनि संबिजिदा बयखौबो मोनसे मोनथाय होनाया होदों दिनै मोनसे सेन्सास जागासिनो दङ बेवहाय बर'फ्रा गावखौनो गुदियै बाथौइज्म होनना सानना लायो बादियैनो जों खावलायनो हायो आरो जों गुरैयै खावलायनो नाजादों दिनैनि समाव जाय बर' फिसाफ्रा बर'फ्रा गोदोनि खोथाखौ साननानैबाबो जायफ्रा गोबाङाथ' जोंनिया धोरोम नङा होननानै बुंबावदों जोंनि बर'फोरनि धोरोम बे बाथौ धोरोमनिफ्राय गोजानाव थानानैबाबो गुबुन गुबुन मोनसे लामाजों बिथांमोना गावखौनो धोरोमनि बेदर आध्यात्मिक चेतना लाबोनो नाजादों बिथांमोनाबो गोबांखौनो आं नुदों जे बिथाङाबो सेन्सासनि समाव बाथौखौनो लिरगोन होननानै बुंदों आंहा गोसोआव दङ दाखालि आं क'क्राझाराव माखासे माने गेदेमा जोंहा सत्संगि सुबुं माखासेखौ आङो लोगो मोन्दोंमोन गेदेमा सुबुंफोरखौ लोगो मोन्दोंमोन बिथांमोनखौ जोङो सावरायनायाव ओंखारदों जे जोंनियाथ' धोरोम नङा जोंथ' बाथौखौनो लिरगोन बेबायदि बाथौइज्मखौ लिरगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बेबायदिनो आङो खावलायनो सानदों नाथाय आङो बेखौथ' आरो जोङो दिनैनि भारतनि संबिजितखौ नायोब्ला सोरखौबा जों इम्प'ज खालामनायनि बाथ्रा नङा नाथाय बाथौखौ रावबो मिथियै गैलिया बर' होनब्लानो बाथौखौ मिथियै गैलिया गेजेर ससेयाव बबेखै थांदो बबेखै मादो जों बाराद्राय रावखौबो गाज्रि साननो हाया नाथाय नै समा बर'फोरनि थाखाय फारसेखै राव फारसेखै जादों धोरोम बेखौ माने मोनसे सिनायथिनि थाखायबो जोंहा गोनांथि जानानै फैदों आंनि गुरै खावलायनाय बेखौल' जों जुदि बेजोंबो जुदि जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ होनो हायोब्ला वाइ नट उइ प्रसिड दैट नाथाय गोबाङानो गोबां लामाजों बिथांमोना बे आध्यात्मिक लाइनखौ बिथांमोना खालामदों बिथांमोना गावनि गोजोननायनि थाखाय बिथांमोना खालामो सोरबाफोर खालामगोन बेखायनो आङो जोंनि बाथौआरिफोरखौबो बुंनो सानदों जोङो बारा मालायखौ गोरा गोरायै बुंनायनिख्रुइ जों अनसायनायनि गेजेरजों जोंनि खोथाफोरखौ जों हायो नामा जोङो बेबायदि जोङो फोरमायलांनांगोन होनब्लासो जोंनि गेजेराव अनज्लायनायनि गेजेरजों नैबे गोनांथिनि समाव बे आबुङै जाफुंहैगोन बे आंनि फोथायनाय दङ गुबुन हारि मिसनारिफोराव जायफोरा जोंबा बिथांमोना खिन्थु दिनै मोनसे अबजेक्सन होदों जे माने इजमखौ लानानै दा बिदि लोंनाय लोगो जोंनि माने बेफोरबो नोंखौ होनदों बेफोरथ' नोङो डिबेट खालामनायनि खोथा नङा बेफोरो जाबाय सावरायनायनि गेजेरजों आन्दारस्टेन्डिंनि गेजेरजों जों बेसे बुजायनो हायो बिथांमोनखौ जों गाज्रि मोननायनिख्रुइ आंनि बुंनाय बेक्तिगत बिथांमोनखौ गाज्रि बुंनायनिख्रुइ
बिथांमोनखौ जों बोरैहाय जोंनि खोथाफोरखौ जोङो बुंनो हायो बेफोरखौ जों नाजानो गोनां जादों जोङो जानला मानलाय नोंथांमोना बेयाव थांदों होननानै जोङो बुंबाय हाब्लाबो जालिया माखासे मानसिया थांखाजोबदों बेखायनो दिस इज द राइट वे हाउ वी कैन कनभिन्स देम जोंनि बाथौआ बर' हारिनि बेसे गोथार आरो बेसे गोथौ आरो बेसे गोजाम बेखौ जोङो फोरमायनो हायोब्लासो जों ओंथि बहरायै फोरमायनो हायोब्लासो जोंनि मालायखौ गाज्रि मोननायनिख्रुइ जों मोजां मोननायाव लाबोफिननो हानायनि मोनसे राहा दङ बेखायनो आं नैबे समाव आं बयखौबो बर' फिसाफोरखौ खावलायदों बा बर' हारिनि सुबुंफोरखौ आं खावलायदों जे नंगौ जों फोथायो बर'आ हारि हिसाबै जोनोम जाजेननाय लोगो लोगोनो बे गुदि बाथौखौनो जों अनसायबोदों दा बे अनसायबोनायनि उनाव गेजेरावबा मा साननानै सोर बबेखि थांदों बिथांमोनहाबो जाहोन थागोन दा बै जाहोनफोरखौ बिथांमोनखौ जों बोरैहाय जोङो बिनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बुजायाजे खालामनो हागोन बेफोरखौ नाजानांगोन जोंहाथ' बाथौ गौथुम दोङो मानो बुजायोब्ला मानियाबो मानिनाय जालाङो आंहानो गोसोआव दङ आंनि न'खराव आइ आफाया बोलि होयोमोन फारौ हाथारनांगौमोन दाउदै होयोमोन गुबुन माबा माबि होजोबोमोन बिसहरि दोङोमोन बैफोरखौ होनायनि उनावबो नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिया बाथौआरिया गौथुम जानानै खावलायनाय लोगो लोगो मोजाङै बुंनाय लोगो लोगोनो दिनै बै बोलि प्रथाखौ गारनानैबो दिनै बिबार बावनायनि बे राहाखौ लानो हमदों नङा होमब्ला बेफोरो सोरखौबा धुमखि होनानै सोरखौबा नासयनानै जायाखै बिराद गावनि फिल'सफिखौ मोजाङै गोथारै बुंफोरनो हानायावसो बेफोर जाफुंदों बेखायनो जाय बर' फिसाफोरा गावनि साननाय मोन्थाय थाखागोन धोरोमाव बयहाबो इजिमाव बयहाबो मोन्थाय थाखागोन सोरबा बबेखौबा गोजोनदों ओंथिबो थायो बेफोरखौ जोङो सानलायनानै मोनसे जोंनिफ्राय माने अनेस्ट आपिल जानांगोन हावलायनाय फैनांगोन नों बर' नों बेखौनो जा खालामथारनांगोन होनना बुङोब्ला जेदिसो जायो बेखायनो जोंनिया दिस इज द राइट वे हाउ वी कैन कनभिन्स एन्ड जोंनि खोथाफोरखौ जों बोरैहाय बिसोरनो बुंनो हायो बेखौ जों नाजानांगोन आंथ' बिराद मोनसे हप दङ लासै खिन्थु सेन्टिमेन्टआ बेनि फारसे खारबोगासिनो दङ एसे दा सेन्सासनियाव बै प्रि सेन्सास खालामनानै रेजिस्ट्रेसन खालामनानै दिल्लीयाव हरनायनि बेलायाव एसे बैसो जानाय मानसिफ्राथ' बाराद्राय कम्पिउटाराव बा जों इलेक्ट्रनिक मिडिया एक्सपार्ट नङा जोंफोर बाराद्राय माबा बेफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरा इभेन द भलुन्टारि दे आर वार्किं राइट नाउ भलुन्टारि आवगायबोनांगोन गावनो आवगायबोनानै दे बेखौ खालामथारनो होननानै बुंनांगोन आरो बिदिनो मावनायावनो आं बर' बे सोदोबखौ फैनायावनो ट्राइबेल हिसाबै जों खालामनायाव जोङो बेखौ दिन्थिनो थांनांगोन मोनसे खोथाया फैबादों दिनैनि सरकारनि दिनावबो मोनसे पलिसिया दंबावो वान नेसन वान रिलिजन बेबायदि दंबावो बेबायदि समावबो बर'खौनो जोंहा फबनो नासयनो हानाया रावबो गैथ'वा बाथौखौ नासयनो हाया खारन बाथौखौ अलरेडि स्टेट गभर्नमेन्टआनो मोनसे सानडे मोनसे डे हलिडे डिक्लार होबाय वी फिल प्राउड इट गोदो बाथौखौथ' बेखायनो सानसे बन्द होआमोन दानियाथ' जों हलिडेबो मोनबाय इट इज आवर प्लास पइन्ट आरो बर' रावा दिनै 8 सिड्युलाव हाबबाय भारत संबिधाननि माने लेंगुवेज हिसाबै जों सिनायथि मोनबावबाय धोरोम हिसाबै मालाया मानिया बेलेग खोथा बाथौआरिया खिन्थु बन्द सानसे मोनबाय बेबो स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ गनायबाय बेफोरनो लासै गनायथि जाबोदों दिनैबो बोलि प्रथायाबो दंबावो बाथौ सोरबा रुपामनि थागोन बोलि प्रथानि बाथौ थागोन सोरबा माखासे दहाय डक्टर मंगल सिं हाज'वारि पद्मश्री मंगल सिं हाज'वारिया माखासे माने बर' फिसाफोरनि बाथौआरि बे नामफोरखौ गायबावदों आंथ' दिनैसिम मिथिबावदो एसेबां दोङो दा होमब्ला बैफोरबो बे लानजायनि खोथाखौ माने एडजेक्टिभखौ बुङालासेनो बाथौजिम होननोथ' हायोना बोलि बाथौआरियाबो बाथौआरि होनना बुङोब्ला सोरबा रुपामनियाबो जुदि बाथौआरिखौ सानोब्ला बिथांमोनाबो निस्सय लिरगोन होननानै आंहा फोथायनाय दङ सतसेंगियाबो जुदि बाथौजिमखौ लिरोब्ला बिथांमोना जुदि संकरियाबो सोरबा बर' फिसा संकरि हाबदोंबाबो हाबनायालाय हाबनो हायो बिथांमोना राइट दोङो बिसोरबो जुदि लास्टआव बाथौआरिजिमखौ लिरोब्ला जोंहाथ' बांबोगासिनो दङ दा बिदिनो आं बेखायनो होनदों माने गुबुन धोरोमखौबो जोङो रेसपेक्ट खालामनो रोंनांगोन जेरै लर्ड बुद्ध बायदिया बुंदों लाभ बिगेस्ट लाभ इज कनकर्ड बाय लाभ इज नट कनकर्ड बाय हेट्रेड मुगैनायजों जेबो जाया मालायखौ मुगैना
I respect my religion and we must have to respect other religion. बै फिल'सफिखौबो जों लानांगोन होमब्ला जोंनि रिलिजनखौबो रेसपेक्ट खालामगोन आंहा गोसोआव दोङो दिनै आं खैराबारियाव थाङोब्ला लोमस्राव फंबायनियाव दा मन्थ्रि जाना दङ EM BTCनि EM लोमस्रावनियाव थाङोब्ला बै हिरिम्बा बाथौ थानसालि बै एरियाखौ आं थांबाय हायो बेहाय आं बेयाव नुहैदों दिनै बे थानसालियाव गुबुन हारिनि सुबुंफोराबो दिनै खुलुमनो फैयो खुलुमो दिनै लासै लासै गुबुन हारिफ्राबो बाथौखौ खुलुमनो हमबाय बेथ' जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट नङा होमबा आरो बेल' नङा बैयाव बक्स मोनसे डनेसन बक्स दङ मोनसे डनेसन बक्स दङ बे बक्सआव आङो लोमस्रावखौ सोंदोंमोन ओइ नोंसिनि बे बक्सआव फैसाफोर हाबोनो हाबालाय होनना बुंदोंमोन बाथौनि नामाव है दादा सानसेयावनो अबा 20,000बो हाबो दिनै मोनसे गोनांथार हाबाफारि लानानै बेहाय सानसुमैफोरनि सावरायमेल जुथुमनाय जादोंमोन गरेस्वर बिष्णु राभा नब्लाङाव बे जोबोरै गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय जादों बेनो जाहैबाय बाथौइज्म आरो फैबाय थानाय बाथौ सेन्सासखौ जेनेरेल सेन्सासखौ लानानै सावरायनाय जादों बेहाय दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जों दिनैनि बे मेहेरगोनां सानसुमै मेलखौ बेखेवनानै होयो गरेस्वर बियाबनिनो EM महेस्वर बसुमतारी बिथाङा आरो बेनिफ्रायनो आब्रुथि गोनाङै दुलाराय बाथौ बोथोरनि मानगिरि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे सानसेनि हाबाफारिया खुंफुंजादों गमामायैनो दिनै जों गोजोननाय मोन्दों मानो होनबा दिनै बर'नि जिखिनि गोनांथार आयदाखौ लानानै आरो मावनांगौ आयदाफोरखौ लानानै दिनै गोनांथार सावरायनाय हाबाफारियाव बयबो बर'नि सानसुमैफोरा बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आरो कर्डिनेसननिफ्राय गोसो गोथारै जोंनि सानसुमै बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों गोनां बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव बाथौ सिबियारिनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव बेबायदि मावफारियाव जोङो मुखुब जानानै सावरायनो हानायानो जोंनि देरसिन माने खौसेथिनि बाथ्राखौ फोरमायदों दा बेनिखायनो जों सान्दों दिनैनि बे सावरायनाया जाफुंसार महर मोन्दों होननानै जों साननो हायो मानो होनोब्ला बेवहाय जिखिनि भारत नाङै सुबुं सानखोनि जिखिनि बर' माहारिनि गेजेरावबो जोङो बेखौ हाबाफारिखौ मोजाङै एबारनो जों बाथौइज्म मोननांगौनि थाखाय बाथौइज्म खुलुमफैनांगौनि थाखाय एबारनो जों मोनसे सनानि सुजुग होननानै जों बयबो सानलायदों आरो बेखौनो जों दिनैनि गेजेरजों जों रोखा खालामनो हादों जों बयबो जोङो बेखौ हेफाजाब होलायनांगौ गामियारि बिथिङाव बियाब बिथिङाव जिल्ला लेभेलाव बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो बेनि मोजां सावरायथाय लाबोनांगौ आरो जोङो फैबाय थानाय 2027 मायथाइनि जिखिनि जानो गोनां सुबुं सानखो बेहाय जों जाहाथे आदार्स जोङो बाथौइज्मखौ जों बयबो लिरनो हायो आरो जों बाहायो आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बिमानि राव बेखौबो जों जाहाथे गालांनाय जाया जाहाथे गोनो गोथो साननांगौ गैया आरो बेखौ रोखा जों बयबो सानलायनायनि गेजेरजों बेखौ आबुं महर खालामनो हायो ओमफ्राय बिनि उनाव जोङो फैबाय थानाय जिखिनि बे सेन्सासनि डाटायाव जिथिया जोंनि बाथौआरिफोरनि जुदि पपुलेसना बांगोन होमब्लानो जों बाध्य जागोन जोङो गभर्नमेन्टजों जों सावरायनानै बेखौ जोङो गोजौ लेभेलसिम बेखौ सावरायनानै पार्लियामेन्टसिम जुदि लांनायनि हानायनि बेयाव सावरायजानाय पास जायोबा निस्सय बे बाथौ कलमा निस्सय फैगोन आरो बेयो दिनै गिबि खेबनि थाखाय नङा जोङो बार बेनि सायाव जों सावरायनांगोन दिल्लीयाव थांनानै सावरायनांगोन जोंनि BTC गभर्नमेन्टजोंबो जों सावरायनांगोन आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायनांगोन डिपार्टमेन्टलिबो जों सावरायनांगोन बेयो सानसेनो जाना फैनाय नङा जोङो दा जों बेखौ बाथौइज्म मोननांगौनि थाखाय जोङो आगानसे जोङो दावखोदोंसो जोङो बयबो जोङो दिनै बाथौ लिरनो हायो नाथाय कलमखौ मोननांगौनि थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन आरो जों बेखौ जोंनि रायजो राजाफोरनि बाथौ सिबियारिफोरनि बर' हारिनि गेजेराव रोखायै जों फोरमायना होनो हानांगोन आरो बेखौनो दिनै बे सानसुमैफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जादों आरो बियो मोनसे जाफुंसार महर मोनगोनखौ दुलाराय बाथौ गौथुम आरो कर्डिनेसन जानानै मिजिंथिनाय आरो जोङो बेखौ उननि समावबो दिनै गोख्रोंनि सायाव गोख्रोंसिन मावफारि लानानै खामानि मावलांबाय थागोन
दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मावथांखि बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि बिनिनो मोनसे बाहागो हिसाबै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय दिनैनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों पबजरा महकुमानि सिङाव थानाय थिपकाय गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायदों। बे हाबाफारियाव आङो बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैनो मोननानै खोब थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों। दा बड'फा गोदोरथियारि सोलायनाय मावथांखि बिनि गेजेरजों जे आथिखालाव उन्दै उन्दै जोंनि बर' लाइमोन फरायसाफोरखौ गेलेनाय बिथिङाव मोनसे प्लेटफर्म जगायनानैहाय जोंनि गामि सिंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि स्किल टेलेन्ट बेखौहाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों इयुननि समाव साफा साफा गेलेगिरि हिसाबै जोङो इयुनाव भबिष्यतआव मोनगोनखौ मिजिंथिनानैहाय जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लाबाय थानाय जायो। दिनैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जनाव दिनैनिफ्राय जागायनानैहाय बाखि मोननै जनावहाय बे गेलेनाया फैगौ 26 जुलाइसिम बियो सोलिबाय थानाय जागोन। दा जों आथिखालाव नुदों जोंनि समाजावहाय जे जोंनि जे फरायसा उन्दै उन्दै लाइमोनफोरा जे समाज बेरेखा हाबाफारि थिग बेबायदिनो मबाइलजों मुखुब जानाय एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव माने नांथाबनानै थानाय बा जौ जुवा ड्राग्सजों नांथाबनानै थानाय बैफोरबायदि फरायसाफोरखौ जों गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म जगायनानै बोरैबा जों बै गाज्रि बिथिंनिफ्राय उदां खालामनो हायो बेबो जोंनि मोनसे नैबे गेलेनायनि गेजेरजों मोनसे जोंनि माने मावथांखि होननानै जों बेखौ बुंनो हायो। जों बेखौहाय खौरां मोनदों जे थांनाय समावहाय एसियानि जे गोजामसिन दुरान्ड काप बियो जोंनि बड'लेण्डनि बिखा क'क्राझारावनो बियो जाबाय थादोंमोन आरो बेवहाय नोङो बड'लेण्ड FC जोंनिफ्रायबो मोनसे टिमा बाहागो लाबाय थादोंमोन। नाथाय देग्लायहाय जिहेतु जोङो खबर मोनबाय खौरांनि गेजेरजों जे बेखौ गुवाहाटीयावहाय सायावहाय खुंनाय जागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौनो जोङो सानदोंमोन जुदि जोंनि दुरान्ड कापखौ जुदि जोङो नैबे क'क्राझाराव लाबोनो हायोमोनब्ला अब्ला माने बांसिनै जोंनि जे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जे बेवहाय एनकारेजखौ मोनगौमोन। दा बेखौहाय जोङो सानो दा बिथांमोननि सरकारनि डिसिसन जों बेवहाय माने बेखौथ' मा डिसिसननि थाखाय बिथांमोना गुवाहाटीयाव लांखो जों बे बाथ्राखौहाय जोंनिफ्राय स्पष्ट होनो हानाय बे जोंनावहाय गैया। दा बेखिनियानो दा बिथांमोननि जेनोखि बेबायदि बुंनाय बाथ्रा बेवहायथ' सिङाव मा हाबनानै दङ जोंथ' बेखौहाय माने रिप्लाइ होनांगौआ एसे जोंनि थाखाय एसे गोनो गोथो जायो। माबे एंगेलखौ बिजिरनानै माबेखौ मोनदांनानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय जोंनि बायदिबा जोंनि एनालाइसिसाव जोंनि मोनदांनायावहाय जोङो बेफोरबायदि गेम लाबोयोब्ला माने एनकारेजबो मोननायजों लोगोसे जोंनि इयुननि गेलेगिरि बिथांमोनखौहाय मोनसे बिथांमोननो गेलेनायनि जे मोनसे थुलुंगा होनाय बेखौहाय लाबोनो हायो बा परिबेस जगायनो हायो जों बेखौहाय मोनदाङो। गानग्रा बर' गुबुनारिफोरखौ फैनानै बेखौ बे हाबनायखौ आं नुदों। बेबायदिनो जोंहा लासै लासै आवगायलांगासिनो दोङो। माथ्र गोसोआव जोङो दाद भाबै जोङो फोथायनायखौ लानांगोन। नाथाय आं खावलायो बयखौबो जों मुगैनाङा, रावखौबो मुगैनाङा। गासै सासे सासे फैगासिनो दङ। गुबुन धोरोमनि मानसियाबो लासै लासै बाथौ धोरोमा बाथौ मोनबा गोथौ गुबुनारि सासेखौ दाख्लै आं जेबोला बुंदोंमोन ओइ पन्चतन्त्र नोंथो जिथु पन्चतन्त्र কৈছা এই বটা এই ভাইব কোঠাৰ যে মাটিবাৰী কোঠা এইটোকে কৈ আছোঁ আমি বাথৌ পঞ্চতত্ত্ব বাছ মানে বেলেগ বস্তু নহয়, 5টা তত্ত্বই আপোনালোকে যিটো মানে আমিও সেইটো কৰি আছোঁ। बेखायनो आं बाथौआरिफोरखौ माहिया आखलजों गुरुयै बयखौबो नैबे समाव खावलायगोन होननानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।